দখনা মৰম লগা ভণ্টি দখনা দখনা মজাং মজাং দখনা পূজা অফাৰ চলি আছে ভণ্টিহঁত মজাং মজাং দখনা মজাং মজাং দখনা ओय भन्टिহঁত কত গৈছা মোৰ ইয়াত আহা বহুত ভাল ভাল মজাং মজাং দখনা কছাৰী ল'ৰাটো বিৰাট টেঙৰ আছে দেই मोजां मोजां दखना सिख्लाफोर नानिमन मोजां मोजां फुजानि अफार दखना कम कम दामते ভাল ভাল दखना भन्टिহঁত আহক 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 मैदेरनि मेगनजों बानायनाय दखनाखौ नैबे लोगोनो हरदो এই কছাৰী ল'ৰাটো মোৰ বিজনেছটো চব খাই পেলাব আৰু
इयाव हुनकाले खेदिबो लागिबो आरो बिदिब्ला जारौमोन फैबाय थादै आरो नोंसोरनि लोगोफोरखौबो थिनहरदै जागोन दे दखना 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 आयु बाला आयु हाबाब आयु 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 आयुहाय मा दखना आयुलाय दखना ओइ लरा केতিয়াरफ्रा आयु बाला आयुलै आयु मा दखना उलाले তেনেকুৱা ডিজাইনৰ দখনা নাই দেখোন কিয় নাই আছেতো আপুনি কলে হ'ব নেকি ওই লৰা তই ইয়াত কিয় বহিছ এইটো আমাৰ জাগা হয় আমাৰ আজি মোৰ লগৰীয়া নাহাৰ কাৰণে তই ইয়াত আহিছ নেকি আমরা তোমরা এখন আইলে এটো আমারে জায়গা এটো সবরে জায়গা হয় নহয় এইটো আমাৰে জাগা হয় আমি পইচা দি পেলাই লৈছে আপুনি পইচা দিলে হ'ব নেকি সব আপোনাৰে জায়গা হ'ব নেকি এটো আমাৰ জায়গা হয় আমাৰ জায়গাটো নিজৰ কৰি ল'ব নেকি এই জায়গা যদি আপোনাৰ হয় তেতিয়া এইটো দোকানটো আমাৰ হয় কিয় বিক্রি কৰিছে আমাৰ দোকানটো ওই লৰা বেছি কথা নকবি কি কৰিবি মাৰিবি নেকি লাগিলে মাৰিম মাৰিবিচোন কেনেকুৱা মাৰি চাম তই মন্দিৰৰ ঘণ্টা নহয় যে মন গলে মোক মাৰিবি টং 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 কই এইটো কথা নকবি দেই দোকান ডুপ্লিকেট কৰি বিক্রি কৰা মানুহটো বেছি উস্তাদি নামাৰিবি ৱাহ ইমান কিয় কথা কৈছে লাজ লাগিছে নেকি হা দোকান ডুপ্লিকেট কৰি উলাব অৰিজিনাল দোকানবিলাক ডুপ্লিকেট কৰি পেলাই দাম কমত বিক্রি কৰিব আমাৰ মৰমৰ দোকানটো তহঁতে সব জালি মাল কৰি পেলাইছি আৰু কিমান কৰিবি হা দোকানটো জালি মাল কৰি আৰু কিমান পেলাবি ওই দোকান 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 আয়ু বালা আয়ু মা আয়ু লাই আয়ু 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 হাই মা দোকান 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 আয়ু বইতে মারা যাচ্ছে মালাनि दखना बेफारि जालायखो बेलाय जानोथ ओमफ्राय आंनो दखना नांगौमोन मानि दखना नांगौ जालायखो नोंहालाय दुर्गा फुजानि गैया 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 आंनावनो मेल्ला दखना दं बेफोरखौनो गान नांगौ होनदों आयै नांगौ होनबानो मोनो नामा हलाय एमाव राजाखौ नाहायनि दखना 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 आयु मा आयु बाला आयु हाबाब आयुलाय आयु आयु दखना माबायदि आयु मा आयु बाला आयुलै आयु आयु दखना बेलाय बोरै नायनि लागना लायालै मादै कास्टमारनाव बिदि सोङो जाम्बा लागना लाया होननानै लाला होननानैसो बुंनांगौ दा न'नि मानसिफोरखौ कास्टमार बायदि मोनलाय लाङाना अबेसे बिजनेसाव मा न'नि मा मालायनि नङा होमबा र' आं देखायनि मा डिजाइननि दखना नांगौ गासिबो मोजां गोजा बेलाय बे आयु आयु दखनाखौनो नायनि माबायदि आयु मा आयु बाला आयुलै दखना बेलाय नायथारनि आंबो नैबे दखनानि नामानो जाहैबाय आयु बाला आच्छा बे दखनानि नामखौ सोर दोनखो बिदि होननानै आयु बाला होननानै सोर दोनदों बेखौथ' आं मिथिला नाथाय दखनानि नामानो आयु बाला आच्छा आगरनि नामालाय मा नाम आगरनि नामखौ बावबाय आं दखना बेफारि जानानै आगरनि नाम मिथिया ओरैनो दखना बेफारि जादों नों जाय खामानिखौ मावनो लादों बे खामानिनि गुदि बिजौ जेबोखौनो मिथिया माने आच्छा बे दखनानि खुन्दुङा मा खुन्दुं लांबानो जाबायब्रा मादै मासे इन्टारभिउ लाखो हाब दखानि जानानै बेफोरखौ मिथियाबा बोरै जानांगौ जाखो मा खुन्दुं बेलाय गैलालै दानाबा मा होननानै खोन्थाबावनांगौ जाखोब्रा र' गोसोखांनि आं मा होनना बुङोमोनथाय आयासो सानसेखालि माइब्रानि दखना ना माइदिनि दखना होनखोथाय माबा वान प्लाइ टु प्लाइ होनलाय लांदोंमोन बावलायलांबाय र' मोनसे होनना होनसां माबालाय वान प्लाइ दखना वान प्लाइ गुड नायनानैनो मिथिखादों आं वान प्लाइ खुन्दुंनि दखना होननानै गांसेयाव बेसेबां बेलाय बारा नङा 3000 मा 3000 गोजोन औब्रा पियर आखाइजों दानाय बेनिखायनो बे दखनानि दामा बिराद बुरजा आरो माने 3000ल'सो लानानै थां नोंनि थाखाय जेबो नङा दा बिदि होनबानो जागोन नामा जानला माला दखानिया बुंबानो आं लाथारनांगौ बे नङाना जोंनि खामानिया जाबाय दखनाया मोजां नंगोना नङा बेखौ नायग्रोनाय आयै गांसे लादो ना रहाय दखानिफोरालाय बेफोरबायदि होनखागोन दखनाया मोजां मोजांथार आयै लादो ना दखानिफोरालाय दखनाखौ मोजां होननानै बुंखागोन दा मालाबा गाज्रि होननानै बुंफेरो नामा सिरि थानो आच्छा एमावराजा बे दखनाखौ आंनो 1000 हरगोन ना हरा आइला बोरै जानांगौ जाखोब्रा 3000नि दखनाखौ बोरै 1000 हरनांगौ जाखो आंलाय हाया हाया बेयाव दखना लायनायनि गारि भारा लाबोनायनि गारि भारा आरो सरकारनो टेक्स हरबावनांगौसो बिनि एक्सट्रा थायालै थाया जेबो मुलाम्फा जाया 3000 हरदो दे ओइस मोनथिया जाबाय आङो बे दखनानि दामा बेसेबां जाथाव हर दे 1000आवनो बे दखनाया बुंनो थाङोब्ला 800 600आवनो मोनथावथावबावसो थेवबो आं 1000आव बिबावबाय दे हरदो आइला बोरै 1000आवल' हरनांगौ जाखोब्रा होदे 1000 बा लस जायोलै दे हरदो नङाबा आं बै बांगालनावसो लाहैगोन मानो बर' जानानै बांगालाव थांनो होननानै धमकिब्रा बिदि धमकिबा बोरै जानांगौ जाखो मादै आं मोनथिखायो माथो बे दखनानि दामा बांद्राय नङा होननानै नोंलाय मानो 3000 बुंद्रायनांगौ बांद्राय नांगौनि बारा बुंबा बोरै जानांगौ जाखो बिदिबा कास्टमारफोरा बोरै फैनांगौ जाखो नोंनाव फैयो मादै फैयो नों सिन्था खालामथारनाङा र' आं बै सिख्लाफोरखौ लिंहरबावनि दखना दखना आयु बाला आयु हाय मा आयुलाय आयु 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 दे आयु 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 आयुलाय दखना बोरै माबायदि आयु बाला दखना बियो नाय जाराव बे दखनाया जोबोद मोजां बे दखनानि नामानो जाहैबाय आयु हाबाब नों आंखौ जाराव जाया आं नोंनि बेसेबांबा गिदिर सोमोन्दोआवलाय माथो जानो सोमोन्दोआवलाय दखानिफोरनिफ्राय जेब्लाबो उन्दैसिन जाखायो कास्टमारफोरा लादे जाराव जेबो नङा मोजां मोजांथार नोंथ' पुलिसबावसो मेडाम बे दखनाखौ गाननानै थिगसे जोलाय सौलाय सौख्रुबलाय जोख्रुबलाय जोनो हागोन आरो बे दखनाखौ गाननानै सिखावबो होसोनो हागोन खुन्थेमासो गोलैगोन बियो बे दखनाखौ गाननानै होसोनांगौबा नङालै नङा खुन्थेमानि गोलैया बिराद मोजां बे दखनाया सुपार वुमेन वान्डार वुमेनफोरा जेरै जांलाब जांखाब गाननानै माबाफोरजों गुन्दाफोरजों नांलायो थिग बिदिनो नैबे आयु हाबाब दखनाखौ गाननानै गामिनि रायखुमा बुरिफोरखौ थिगसे बुनो हागोन सिखावफोरखौ होसोनो हागोन नंगौ नामा दे होमबालाय हरदो ए हुइना बाद लांदाय टेम्पाट पाट लांदो
चालु जाखो नोंलाय एमाव राजा बिराद बिजनेस खालामनो रोंथारगोन माथो नोंलाय बिदिसो जानांगौ दा होमबालाय आंनि खामानिखौ मोजां नुदोंबा आंखौ अननानै दखना गांसे लांदोब्रा ओहो आंनो 1000 नांथारगौ आं मानसिफोरनो 3000 फानगासिनो दं नोंनो बोरै 1000 हरनोब्रा मादै एसे बुजिदोब्रा आंखौ फिसा साननानै इस माखौबा दे 2000 हर 2500 हरदोब्रा बिदिबा लां आं आच्छा थाबानि लारु नोंनाबो लस जाया आंनाबो लस जाया 2200 2000 होबासो लांगोन नङाबा लाङा आच्छा थाबानि लारु लांनो हागोन दे दखनाया फैसाखौ आं गुगल पे खालामनानै हरनोसै आच्छा थाबानि लारु बिराद स्मार्ट कास्टमारबो फैयो माथोलै बिसोरसो माथो जोंखौ उल्टा लस खालामनो नागिरलाङो ওই লরা কি হল দাড়ি জামাও তই কি দাম কমত বিক্রি কৰি আছে নেকি মই কিয় দাম কমত বিক্রি কৰিম আপুনি এই জালি মাল বিক্রি কৰে পাব্লিকে দোকান বনাই দাম কমত বিক্রি কৰে আমাৰ অৰিজিনালটো পাত্তা নাই দিয়ে এই কথা নকবিলাই দাড়ি জামাও নহলে দিগদাৰি হ'ব এমাও राजा बेसेबां फाननो हाखो नों दखनाखौ नों जेबो टेनसन लानाङा आं बिराद मोजां फानगासिनो दङ ओमफ्राय नोंलाय मानो बेयाव फैदों नोंखौनो नायनो फैदों दखनाखौ मोजां फानदोंना फानाखै होननानै माबाफोरसो लाखुमा खालामदों नामा होननानै नायनो फैदों आं लाला जामाला नैबे एमाव राजाया थांथुं जानो हागौ नाथाय सोरखौबा थगायनाय बे मालाबाबो जानो हाया बिनि सायाव आं हाजिरा मावदों माने आङो साननैसोनि थाखाय साख्रि मावदों होननानै साननानै ला आंनि साख्रिजों आंनि खामानिजों मालाबाबो फोथाय खेबस' खालामा आं आंनि खामानिखौ भगबान होननानै सानो बेनिखायनो आं मालाबाबो फोथाय खेबस' खालामा नों थांगोन जागोन दे आं दिनै मा खालामबावनो दे फैसा खावनानै आं बोरै हमलानो हरबावनांगौ बिथिंजाय एमाव राजाया दङ बै मोनसे दखानाव आफाया दं मा खालामबावनो दखना सन्थला दस्ति माबाफोर खौरांमोन नामा नोंनि थाखाय मोनसे खौरां लानानै फैदोंलां नों निउस होयोना आं निउसखौ गारबायमोन नोंनि खामानिखौलाय मानो गारनांगौ जाखोब्रा आं रादाब होफिननो हानाय नंलालै दस्ति आं रादाब होनो गारबाय हामालै दस्ति गावनि खामानिखौ जेब्लाबो अननांगौलै दस्ति जानानै थांबायब्रा दाखालि बे मोनसे जानो गोनांखामोन बेफोरबो मोनसे सांग्रांथिसोब्रा मानसिफोरा मा सानो बेफोरनि थाखाय मोनसे लामासो लाफिननांगौ नों मिथिबाय मोजां खालामनो थाखाय सुबुंनि साननायफोरखौ बेनिखायनो नों नोंनि खामानिखौ गारनाङा दे आंखौ निमाहा बिफैनाय भिडिअ फुटेजखौ नोंनो लाबोबाय आङो माने भिडिअखौ रेकर्ड खालामनानै सानसेया रेकर्ड खालामदों दस्ति आंनि निउसनि थाखायनो नोंखौ मानसिफोरा मा खालामदोंमोन बेखौ गोसोखांबानो आं निउस होनो बायो दै दस्ति हामालै आं बुंदोंना निउस होफिन जुदि नों निउस रादाब आंनि थाखाय गारो अब्ला आं आंखौ निमाहा होनो हानाय नङा मिथिबाय दस्ति बेनिखायनो नों रादाब फरायफिनथारनांगोन आरो आं नोंनो WhatsAppआव डकुमेन्ट खालामनानै हरगोन दे भिडिअखौ मोजां एडिट खालामनानै होबानो जाबाय आं दा दखानाव थांनोसै दस्ति आंखौ निमाहा होदोलै सोबागासिनो सोबा जागोनलै निमाहा बिबाय थानांला मिथिबाय दस्ति नों जेबो दाय मावाखै ओमफ्राय निउस नायगोन आं नोंनिखौ दिनै दै दस्ति जागोन दे दस्ति होमबालाय फैबाय ओइ बमराव आया बे लामायावलाय ओंखाम संग्रा खान्थाखौलाय मानो लाना फैदोंब्रा आं ओंखाम संनो नागिरदोंमोन नाथाय माइरंआव दैखौ बेसेबां होनांगौ बेखौनो रोङाखै आं नों नायनानै होलाय थोद नों दासिमबो ओंखाम संनो रोङा नामा मालाबा हारसिंनो जालाबायो आरो मालाबा हारसिंनो जाया आं ओंखामनि दैखौनो आन्दाज मोना मिथिबायना बेनिखायनो नों खोन्थानानै होदोबाल मा दाबो ओंखामनि दै आन्दाज मोनलायोलै बोरो नायनि जाबाय दे ग्रोब जाखाबाय आयौ बाला नों बोरै मिथिखो दे आं बेफोरखौ गासिखौबो मिथिजोबो बेनिखायनो आं नोंखौ मोजां मोनो मिथिबाय आच्छा ओमफ्राय आं अफिसाव थांनोसै दानसोराङाबो लिंहरगासिनो आंखौ थांफिनदो मोजां निउस होफिनबानो जाबाय ओमफ्राय नोंखौ सोर बुदोंमोन बेखौ एसे खबर लादो मिथिबाय जागोन दे आं खबर लागोन ओमफ्राय दुर्गा फुजानि दखना गोदान मोनगोन ना मोना आंलाय फुजायाथ' मोनफैथारबायना नायगोन दे फैसा जाबा दे होमबालाय दाथ' फैसायानो गैया आंनाव माजों दखना लाबोनानै होफैनांगौ जाखो बेनोलाय अफिसाव थांनानै खामानिफोरखौ नायहैनांसिगोन मा जानानै दं मा जानानै गैया फारसेथिं फुजा मेला होनबाथाय बाखाबायसो आं बिराद फैसा खारो आरो दा दावस्रि देलायनो बबेनिफ्राय दखना लाबोनानै होफैनो आं फारसेथिं जे आठमंगलायावबो थांनांगौ जेरैबो जारलासोलै संसार जानायाबो बेनिखायनो हाबा जानो बाथारदोंमोन आं बिमायानो खें हाबा जाहोबाय आंखौ थैद मा बेटिफोर मा आंनो फुजानि जुथा नांगौ आंनोबो फुजानि गस्ला नांगौ आरो देलायग्रा नांगौ आंनोबो फुजानि फैसा एसे नांगौ
आच्छा बारु थाइबानि लारु फुजा होनबाथाय नोंस्रा मा जाखाङो हा फुजा होनबाथाय नोंस्रा मा जाखाङो बिनि एन्सारखौ होग्रो आंनो दे बुंलाय दाउदै फुजा होनबा नोंस्रा मा जाखाङो हा मानि थाखाय गस्ला नांगौ मानि थाखाय फैसा नांगौ नोंसोरनो ना फुजाया नोंसोरनाव बियो फुजा नायनो थांबा फैसा नांगौ नालाय बेनिखायनो नांगौ आयो आच्छा फुजा नायनो थांबा फैसा नांगौ फैसा गैयालासेनो फुजा नायनो हाया नामा माबायदि बुंखायो आदाया गावहाबा गोदो आइनाव बियै गाबोमोन दाबा बिदिसो होनबाय आदा आंखौ गोदो आं खामायनो रोङामोन नालाय गाबोमोन आङो नाथाय आं दा बुजिबाय खामायनाया माबायदि फैसा आरजिनाया माबायदि बेनिखायनो फैसाखौ गोसो जाबानो होनो हाया आरो बिनोबो नाङा मिन्थिबाय नोंसोरनो आं गियान होयो फैसाया माब्रै फैयो माब्रै खामायनांगौ नोंसोरसो खोमालाया अफ्रि बेटी मानो नांगौ नोंनोलाय आफा आंनो गस्ला आरो देलायग्रा बायनो नांगौ आच्छा गस्लायानो जोबबाय थायो नामा नोंना हो अफ्रि बेटी गस्लाल' जोबनाय खोनाबाय थायो आं नोंनाव औ आफा गस्ला जोबनानै दं आरो दाउखा बेटा आंनो जुथा नांगौलै जुथा बिराद गोबाव जाबाय बे जुथाया आच्छा बेसेबां गोबाव जाखो बावबाय आं माला बायनायमोन आच्छा जुथाखौ बावनायखौ बावलायबाय माने नाथाय फुजायावबा फैसा बिनो बावा नोंसोर गासैनोबो होनो नागिरदोंबालाय आंनोबो फैसा हरदो आरो हा नोंहालाय गेजेरावलाय मानो हाबखौलायखो बहा गेजेराव हाबखावदोंसै आंलाय नांगौ नालाय बिदोंसो दा साला जागोन दे जागोन गाबोनफोर नायगोन आं थांनो थां गासिबो आच्छा बरफनि बिबार मा नांगौ जालायखो नोंनोलाय हा मालाथो होफैसोनाय बायदि खोथा बुंदोंहाय सिख्ला गोसोथोनोबा सिख्लाफोरनोबा होनो हायो हिनजाव गदायबा लानो हायो हिनजाव गदायजोंलाय दालाय माथो थगायनानै खारजाबाय होद नों गोसोखांहोलायबाय नामाब्रा आं बावनानैसो दङमोन साम' खिंखिरिखौ नों आरो गोसोखांहोलायबाय आं दा गाबनो ओंखारलायसिगोन ना नोंनि गाबनाया बिदि गाबनो ओंखारनानै दा फैसा होनो दाबाव आं हले मिथियाहाय गाबो ना मायो गाबबाय था आंनो फैसा नांगौ आच्छा मानि थाखाय देलायनो आरो मालाय माहाजोननि हिनजावफोराबा देलायहैयो आंहासो देलायहैया मालाय हनै थिकादारनि हिनजावफोरखौ नायलाय एसे दामि दामि देलायो दामि दामि दखना गानो देलाय थायो आंहालाय एमएलए नि हिनजाव जानानैलाय मा जादोंसै आंनोबो नांगौ फैसा मालाय थिकादारनि हिनजावा गानबानो नोंबो गानफागोन नामाब्रा नों ओरैनो समायनाखा बाद दे नोंनि बुंनायखौ थिकादारनि हिनजावफोरखौल' बाद हो बै गामिनि बिहामजोफोरखौ नाय मालाय बेसे मोजां मोजां गानो बिहामजोफोरासो मालाय सिख्लाफोरनिख्रुइ देलाय थासिनो हौवाफोरनि फैसा मोनै मालाय बिहामजोफोरासो बांसिन देलाय थायो बांसिन मोजां गानो आंनोबो नांगौहाय आच्छा नोंबो समायना जानो लुगैबाय होमबा होद समायना जाजायालै नों सोरजोंबासो खारगोन समायना जाबा खारा बे उननि बाथ्रा फैसा हरनोबा हर आंबो दुर्गा फुजानि देलायहैनि आइला मानसि अख्रा जादोंब्रा आंखौबा रावबो फात्ता लायाब्रा गावसोराल' ख्लाब ना हरनोबा हराबा खामानि दामानि जेबो मावा आं नों खामानि मावाबालाय फिसाफोरालाय माखौथो जागोन ना रुवाथि लाबोनो नागिरदों रुवाथि लानानै होफैनो नोंनो रुवाथिखौनो लाइन मारिबाय थागोन दरखार गैया आं थांना थासान्दियाव रावखौबो रुवाथि लाया आरो आं जेबो खोथा खोनासंला आंनो फैसा नांगौ बा इसेबां अख्रा फिसाफोराबो देरजोब्बाय आंलाय एसे देलायाबालाय बोरैथो जानांगौ जाखो आंबो देलायनो गोसो जायोना मालाय बिहामजोफोरा आजिखालि बेसेबां देलायो आच्छा दे माबायदि देलायो नायथारनोसै आंबो हरगोन दे फैसाखौ सिन्था खालामनाङा सिन्था खालामगोनानो आं जेब्लासिम हरा फैसाखौ मोनखांबासो सिन्था खालामगागोन आं आइला मा एसे अख्रालै आंनो नांगौ होनदोंना फैसाखौ दानो हर आइला नङाहाय हरनोबा हर आच्छा दे मोजां देलायनानै फैदै देलायनोथ' बिदों आरो फैसा बा सिख्लायै थानो लुगैथारबाय नामा होमबा नोंलाय मा माथो नों गुबुन हिनजावफोरखौ नोजोर होबाय थायो नालाय आंनो देलायनोसै आरो दे होमबालाय देलायहैदो आं बाजाराव थांनोसै आं एसे दुगैहैना लानि मा जाबावगोनलै बोराय 60 बोसोर 80 बोसोरावसो आगान होनाय बायदि मोनबाय आं फिसाफोरनो होनायावनो हिनजावनो होनायावनो आंहासो माथो थालांगासिनो दङब्रा बेफोरबायदिखायनोथ' हिनजावफोरजों लाइन मारिनो गोसो जायो साम' खिंखिरिया थगायनाय बायदि आंखौ थगायना गालांबा गैलालै गोदान सिख्लाफोराबो दानि जुगनि सिख्लाफोर फैसाखौल' नुग्रोयो बेनिखायनो एसे साबधान लाइन मारिनांसिगोन नङाबा जानाय नङा आं मा सोंदों नोंनाव मानो सिरि थादों आफा आं हिनजावखौलाय बहानिफ्राय मोनब्रबनांगौ जाखोब्रा नोंमालाय सोर हिनजावमोन बेलाय नोंजों थाफानाय हिनजावा आफा आं बेखौनोथ' मिथियालै सोर आंखौ फाव फान्दायदोंथाय आं बे हिनजावखौ मिथियालै आफा आच्छा नों मिथिया सानैजों ज' उन्दुनानै भिडिअ भाइरेल जालायलायनाया मामोन आफा नों मोजाङै भिडिअखौ नायदोंना नायाखैब्रा बे भिडिअआव आं उन्दुनानैसो दङमोन जेबो तालखौनो गैया बापावै नों बिफाजोंसो उल्थाबावना नङालै आफा आं सैथोखौसो बुंदों आंनि मान सनमान जाजोब्बाय नों बे साननैसोनि गेजेरावनो हिनजाव लाबोथारनांगोन नङाबा बे न'खरनि गासैबो सम्पतिखौ आं नम्बरनि नामावसो लिरनानै होगोन मालै आफा आब'आ हाबा जायाखै आंखौल' खें नम्बरखौ बाद होदो नों माब्ला बे न'आव हिनजाव लाबोगोन बेखौल' बुं आं हिनजावखौनो मोनलाबा मा खालामनो आफा आंखौ रावबो हिनजावफोरानो गोसो थोआलै आफा आंखौ रावबो हिनजावफोरानो नायफिना होमबालाय आं मा खालामबावनांगौ जाखोब्रा आफा दा बायदियाव सोरबा हौवा थैजानाय हिनजाव दङब्लाबो हाबा खालामसिगौ आं नंमारगौथ' औ आफा होमबालाय 3 गथ'नि बिमा दं बेखौनो रायथिहैनोसै आं
बापाव इसेबां सिरियास थारना आफा नों औ नोमफाया बिराद सिरियास नोंनो हाबा खालामना होबासो बे नखरा सान्थि जासिगोन बेनिखायनो आं गथ' साथाम गोनांबाबो हिनजावखौ रायथिहैनोसै हिनजावसाया बिराद मोजांनो जा साथाम गोनां बिमाजों आं बोरै हाबा जानांगौ जाखोब्रा नों गावनो बुंबाय माथो रावबो नोंखौ गोसो थोआ हौवा थैजानाय हिनजावबाबो जागोन होननानै बेनिखायनो आंनि नोजोराव सासे दं बेखौनो रायथिहैनोसै आं नों जुदि रावबो हिनजावखौ लाबोनो हाथाराबालाय बापाव आफाया जेखौ बुङो बेखौ खालामथारोलै जानाय नङा फामे नङाबा दुमफाखौनो लाहैथारनांसिगोन सोरबा सासेखौबाबो बोनानै लायथारनांसिगोन नङाबा जानाय नङा दिनैनो रायथिहैनोसै आं दुमफाखौनो रायथिहैनोसै आं आब' मा जाखो एमाव राजाया ना दख'ना फानदोंनो आब' बेखौ नायनोसैथ' एमाव राजाखौलाय मानो नायनांगौ जाखो नोंहालाय दख'ना बायनोसै एमाव राजानाव बेनाव खमावनो मोनगोनदां एमाव राजा दख'ना दखान होलायथारबाय औ होदोंनो आंखौ दहायनो फन खालामनानै बुंहरदों होमबालाय बेनावनो बायनोसै आरो ओइ माथो दुमफावमोनसो हाथायाव फैदों नामा नोंसोरबो औ आइ नै सासेनो दख'ना नांगौनो दख'ना गाबथ'गासिनो बेनि थाखायनो फैदों नोंखौलाय माथो सिनायथाराखैहाय एसे देलायना फैदों आंबो देलायनांगौहाय आजिखालि देलायनानै थानांगौ नङाबा हौवाफोरा गुबुन हिनजावफोरखौसो नोजोर होयो हा नङाबा माथो नंखागौ दा नङा होननानैबो बुंनो हाया बेनिखायनो देनां हाबा जाबाबो मोजाङै थाहाय दुमफाव साफा सुफा साइज देलायनानै नङाबा हौवाफोरजों गदाय लाजागोन गदाय लायाबाबो लाइन मारिखुमा जागोन बेनिखायनोथ' हाबा जानो गियोबाल आं थगायजानो हाथारनाय नङा इसेबो मालाय खायफाफोरा थगायजानानैबाबो बोरै रायजो जानो हायोथाय हौवा खारफ्रामनाय हिनजाव खारफ्रामनायफोरखौनो बोरै लाबोफिननो हायोथाय आं हले आंनि हौवाया बेलेग हिनजावजों रायलायनायखौनो सहायनो हानाय नङा आरो हिनजाव गोसो थोनानै हाबा लालायदोंबाथ' आं आरो हाखाथारनाय नंला बेखौ गिनानैनो हाबा जानो बायो आं हामाथो सहायनानैनोथ' दङ दा बेनिखायनोथ' सानै हयै हाबा जाहाय दुमफाव नङाबा जोंफोरबायदि हौवा मोनगोन फैसा थाखा होदों होननानै हिनजाव गोसो थोजागोन हामाथो बेनिखायनो हिनजावफोराबो आजिखालि खामानि मावनांसिगौ हौवाफोरनि खामायनाय जादों होननानै हौवाफोरजों थगायजानांगौ बे नङा आरो हिनजावफोराबो बिदिनो खासै आजिखालि खायफा हौवा गोसो थोग्रा बेनोथ' आरो हौवा मोजांफोरनि हिनजावफोरा गाज्रि जायो हिनजाव मोजांफोरनि हौवाफोरा गाज्रि जायो जखायानो मिलायलाया औहाय जखायानो मिलायथारा जखा मिलायनायजों मिलायनाय हाबा जानोबो माथो गोसोफोरखौनो मिलायनाय मोनलायलाया बेनिखायनोथ' थगायजालायनाय दोनखारलायनायफोरा बारा जाथारबाय औहाय बेनिखायनोथ' हाबा जानो गियो आं बाला नांगौबा हाबाखौनो जानांलाय नोङो दुमफाव खामायनायनि हाजों जादो देनां बुरि जाबाथाय आश्रमफोराव थाहैदो मा फोरोंदों आब'खौ आंहा गुमै मोनथारनांगौ आरो सासेनो बिगुमै नांगौनो बिगुमै मोजां मोनबासो मोनबाय नङाबा लाइन मारि जागोन नङा माथो आं बुखागोन होमबालाय आंनि बुंनायखौ बारा गोसोआव लाबाय थानाङा दे दुमफाव गोसोआ मा बुङो बेखौ मावबानो जाबाय देहाय बेफोरखौलाय आंबो बुजिखासै नायनोसै उनफोराव मा जायो दे होमबालाय थांदो औ दे माथो बुंबावनो आरो हाबा जाबाबो दाय हाबा जायाबाबो लादायसो माथो खालामबावनो आरो बे अमा राजाया आंखौ बिराद बासिबाय थायोना एबारनिफ्राय देलाय थानोसै आं नै मोखांखौ गुफुर खालामना फैबाय दा एसे बादाव होनि आं जागोन दे जों अनलाइनबो हरखायो दे जोंलारिहाय माब्रै सोलिदोंनो एमाव राजानिया आफा एमाव राजाखौ नोंजोंनो लाफालाय आं दखनाखौ हारसिंनो फानगोन हाथायनिखौ मानो मा जालायखो आं एमाव राजाखौ बांद्राय फोथायाखै आफा मानोब्रा न'नि बेफोरबायदि बुस्थुखौ मालायनो बोरै गारसोनानै होनो दे आरो एमाव राजाया जोबोद चालु आफा बेनिखायनो एमाव राजाखौ दाथाहो बिदि नङालै बोरै थगायनो हानांगौ जाखोब्रा आरो हिसाब खिथाब थाजोबखागोन ना आंनाव थगायबाबो नों बांद्राय साननाङा मिथिबाय होमबाबो आफा आं फोथायनो गोब्राब मोनदों जेबो नङा दे नों बांद्राय साननाङा नै कास्टमारफोर फैदों दख'ना मोजां नायनानै हरलाय सन्थला गसाय आंखौ सिनायलायो होमबा नों बेथ' एमाव राजा बिमासो हे गसाय हांग्रि मानदि माथो बेलेग नुथारदोंब्रा एसे बेलेग नुदोंना आंखौ दिनै बेलेगखौनो जाहोखादों आं दे दख'ना हरलाय आइ जोंलारि दख'ना दिहुननानै लाबो गांसे आरो होमबा मा खबर मोजां नोंहालाय मा खबर दङ दे आंबो मानोथो बिदि खालामनानै लानांगौ जाखोब्रा आं नोंखौ गोसोमावनो मोजां नुयोलै एसे देलायनो लुगैदां एमाव बेथाया मोजां खामानि मावगासिनो नोंसाना एमाव आबाया बहा नुखो नोंलाय आंनावनो हाजिरा मावफैदों आयो मालानिफ्राय मैयानिफ्राय न'आव खोन्थाथाराखै माथो बेलाय मैयानिफ्राय हाजिरा मावफैदों आयो बिफानाव फैसा बिना मोनैनिसो मावखो ना माखो बेलाय एसे मावथों एसे मिन्थिथों खस्थ'नि फिथाइखौबो नै दखनाया मोजांना दखनाया बिराद मोजांखा बियो आरो आं नोंनो गाज्रि दखना जासियाना दे
दे होमबालाय जुनानै हरदो दे आइजों लारि हरदो दे जाथे माथो दाबो फैया माथो गोबाव जाथारबाय आयो बाला हौवाखौ नेदों नामा हौवाखौ नेखादों आरोना फुजानि दखना बिनो नागिरदों नङा होमबा जाथिनाव मा जानला मानला बुंलाबायो नोंलाय दावसो देलाय आंलाय जानला मानला बुंगासिगोनथ' आरो मालायनि हौवाखौ सेनाया दावसो देलाय जानला मानला बुंनाहाय आं नोंनि हौवाखौ सेयाखै जों सानैया ब्रेकआप जाखांनायनि उनावसो जों रिलेशनशिपआव फैदों बाथामिस फामे आंलाय माला जाथिखौ ब्रेकआप होनाय दे आं जाथिनाव खारस'नो थांलायदोंमोन मिथिबाय नोंनि थाखायनो आंनि मोजां मोननाया गावसारदों मिथिबाय दाबो मोजाङानो जाबाय नों जाथिखौ मोजां मोननायनि थाखायनो आं बमरखौ मोनबाय मिथिबाय बेनिखायनो रागा जोंबाबो थेंक इउ फामे थेंक इउ नोंहासो मालाय दुर्गा फुजानि बयफ्रेन्डनिफ्राय दखना मोनसिगोनदां आंहाबो हौवानिफ्राय मोनसिगोन मिथिबाय अके बाय माबायदि मानसि बेलाय मा जानला मानला बुंलाबायो बे दावसो देलाया आंखौल' दाय होबाय थायो बियो गावस्रा ब्रेकआप जालायदों आंहासो गेजेराव दाय जायो बापावै फामे मानो गाबलाबायदों नोंलाय आं गाबाखैहाय मा आच्छा दावस्रि देलाया माबा मोनसे होननानै थांबाय नामाब्रा होनाखै आंखौ रावबो जेबो नङा दे आं दं सिन्था खालामनाङा आंखौ जेबो बुंनाङा नों मानो आं नोंखौ गोसो थोयो होनबालाय आंहा बयफ्रेन्ड दंखायो आंखौ डिस्टार्ब खालामनाङा नों बापावै आंखौ रावबो मोजां मोनथारा नामाब्रा मानि थाखाय आंबोथ' मोजां मानसिना मानि थाखाय आंखौ मोजां मोनाब्रा दा दुखु मोनबायलै आं रागा जोंनांगौबा बारहुंखा बारहोगोनलै आं नाथाय आं रागा जोंनो गोसो गैया थान्दा दिमागै मोजां मोजां हिनजाव नागिरनि आं जाहाथे बिफाया आंखौ न'आव दोनो आरो न'नि सम्पतिखौ आंनि मुङाव लिरनानै होयो अब्लासिम आंनि रागाखौ आं पकेटाव लानानै गिदिंगोन गन्थङाव लाबो आं ना रायजोफोर दे मोनसे कमेन्ट होनानै गालांलायदो नङाबा सिमाङाव मोदाय जानानै सिगिहैगोन आं आरो लाइक मोनसे होलांदो चेनेलखौ थाबैनो 2 लाख जानायनि थाखाय साबस्क्राइब खालामनानै गालांदो बाय बाय गुड नाइट नेक्स्ट एपिसोडआव धामाका मोनसे एपिसोड लानानै फैलायनोसैलाय